bubagra long live Chalinai Chana kayak sekarang operasikan Semua tentang hujiar Hujiar, hujiar. BJP hujiar Hujiar, hujiar. Long live, long live. Long live, long live. Orang nahar tak bunuh kita Long live, long live. Long live. Long live, long live. Long live, long live. Long live, long live. Long live. Long live, long live. Long live, long live. Long live, long live. जों दिनै हायनो हाय लाइ थांनाय 19 तारिखआव चिनि बुबाग्रानि बिरुद्धे जे बुबाग्रा थैखाहिनि जे स्लगान दिमानि आबनि एगेन्स्टआव जों दिनै दागिया हातिनि सिमि दारगामरा स्कुल जरा रेली खालायलायखा जों हमसां थैलायै बेलायखेनो जों खाखामो जे बुबाग्रानाव अमो हायखै कक सिलसावै थैया थै थैखारनि स्लगान दिमानि चिनि बरक रगनो जों अमनो कयनानि मुसुंगो चिनि दफा बाय दफा अ हानि बुसा जों खरकसाते खरकसानो बरम दैथानि अमो हायखै चिनि खरकसा बुबाग्रा अ हानि लिडार ओंगै दिप्रासना फियक्तानि सामुंख्लाय तने सेक्रिफाइस खालायै अ बुबाग्रानो से अमो हायखै हिनलायो कायकेबा अमो हायखै स्लगान ले माने जों सेलेंगिनो तिनि खादुमा रेली जों दिनै जों खालायलायो buto ka ompio abuto sing ka hamkane nukha ka abana sing sob समय buagra nayo kesang आन्दोलन kesang choba sing kebono naisliwi kebono bunani togani abosini kuno nahar bungya sini nahar bungkai sing ohani busharokno chesakabana chini bharatni সংবিধান tei sing constitutional solution karina ni se abosa chini nahar bung केबनि बिरुद्धे केबनि एगेन्स्ट कक्साननि चिनि नाहार बुङो जों दिनै अराव रेली खायमानि कारण गबनो जों दिनै अराव दागिया बाजार तिनटा बिसिनो तुइ जों कायसा प्रोटेक्ट रेली खायका अ रेलीनि खायमानि उद्देश्य गबनो लाई थाने 19 तारिख जों कायसा बिसिनि चंमारिनो दाति के खायदिहनै डेपुटेशन खायनानि थांतने आ जागा गोबांमा दाल बिदाल बा बिजेपि सरकारक जेबाबो जोंनि चिनुप्रे हामिया कक साका अ हामियानो तुइनो जों दिनै प्रोटेक्ट रेली खायका तामनि बागै हांखाय जों छत्रपति अडारि खांखाय जे बिसि चंमारिनो दाति खायदिहनै दिनै बर्तमान सरकार ए बिजेपि रक तांगै खारिया अ खारियानो थांतिनिनो जों गोबांमा बरक चिनुप्रे स्लोगान हामिया बुबागारि र जे स्लोगान हामियारि माने जे बुबागारि थैका हनै अबनो तिनो जों दिनै प्रोटेक्ट खायो अबा हाय स्लोगान बुबागारि थैका हनै जारा स्लोगान दिनै ताकुक संनो आं अबनो बरनो दाति खायो एरेस खायना नोंथौ हनै जों दिनै प्रोटेक्ट खायका दा आबनि बिसिते चिंना तेबो बरक केबो हामिया सुका अजथा तिप्रा माथानि मुंग्रिवै बरक जे बुमुंग्रि माने अबरना दाति के बरक उइल ड्रप खायना नोंथों कारण जोंमै जों अर जों केमनि फाचिङो जों बादा बिगिनो खायना थांया चिनि जे अधिकारनो जों सानानै थांतिनि से दिनै बरक जे बुबागारि थैका अनेक किसु पक बरक हामिया अ हामिना सामतै जों दिनै बखा दनगौ बुबागारानो थैका माने तिप्रा साथ थैका अब हाय भाषा अब हाय स्लोगान भविष्यतन अब हाय तारितो बनि बागै अ हाय स्लोगान हामिरिनाय ताकुक जोंनो दाति खायै एरेसमेन्ट खायनो नंतो हनै जों दिनै प्रोटेक्ट रेली खायनो नांखा जों तिनटा बिसिनो तुइ जों दिनै कायसा प्रोटेक्ट रेली खायजाखा जों टिडब्ल्यू अरफते वाइटिएफ दाइ टिडब्ल्यूएफ तिप्रा मथा अबनति जों दिनै प्रोटेक्ट रेली खायनो नांखा सालपुरनो ननि अ हमसां लेरि खायजाक दङ सालपुरनो ननि अ बाहाय खादुमानि फुन दङ ताबु कोनो खामानि मानिया बुसकांगो जुरिसिं याका नों सानो मायका बुसकां बुसकां ब्लाकेना हामबाय आ बुसकां जों अ हमसां रेली जों आगे बो साजाक अब हायरक चिनि बिसिंते केबेंनि तंखा हांखाय जों बिराद आन्दोलन खायनाय सुदु चिनि हमसां सिमितिनि तंनिया जों बुसकांगो तेबो अब हाय आन्दोलन खायने बागै जों जत तयारिङै दङ बनि बागै जार अब हाय खायने रंग नरक बो तयारिङ दे अब हाय माजरा हामियारक तिप्रा मथानि उपरे जे सानै रंग दाति के एरेसमेन्ट खायने नंथौ हनै अबनतिनो जों प्रोटेक्ट रेली खायो चिनि हमसां रेली तंनाय हमचे रेलीनि बिसिंतेबो चिनि एमने आन्दोलन चलि तंनाय कतर आन्दोलन जों किया तिप्रा मथानि मुंगै जरा ताबु हामिया सिलचाय सानाय ताखुरक फाइदि नरबो थानचानि मारियो नांगौ नरबो चिनि ओ थानचानि मारियो कारण चिनि बारा चिंना मु थांनाय ते केबो करिखा चिनि बबार सिमसि तंछु